खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। थारैनो दायो बीजेपी आरो UPPL नि गेजेराव मोनसे राजखान्थियारि दावहा जाहांनायखौ नुनो मोनदों नामा? नंगौ, दायो बीजेपी राजखान्थि दोलो आरो UPPL राजखान्थि दोलोजों BTC सरकारखौ सामलायगासिनो दङ। नाथाय बेनि गेजेरावनो दायो बीजेपीआ थांनाय बावैसो सान सिगां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावखानानै होनाय बायदिनो फैगौ 2025 मायथाइयाव BTC बिसायख'थिखौ हारसिङैनो गेलेगोन होननाया दायो फोरमान जाफैदों आरो बे बाथ्राखौ लानानैनो मैया बीजेपीनि मोनसे सावराय जथुमाव बाहागो लानानै BTCनि सासे EM रेवरेवा नार्जारी बिथाङा गोबां बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो UPPL आरो BJPआ दायो BTCआव सरकार खुंबाय थादोंब्लाबो नाथाय प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारा दासिमबो जेबो मोनबो रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनानै होनो हायाखै। अदेबानि प्रमद बर'आ जोबोद गोरों, बिथांनि रोंनायखौ रावजोंबो रुजुजाया। नाथाय गोरोंब्लाबो प्रमद बर'आ प्रेक्टिकेलि रायजो राजाफोरनि थाखाय अदेबानि बीजेपी राजखान्थि दोलोजों समानै मोनबो खामानिखौ मावनो हायाखै होनना बिथाङा बुंथिनानै होदों। लोगोसेनो बिथाङा बुंथिबावनाय बायदिब्ला थारैनो फैगौ 2025 मायथाइयाव बेनि थाखायनो बीजेपी राजखान्थि दोलोआ हारसिङै बिसायख'थि गेलेनो ओंखारदों आरो जुदि बेबायदिनो एलायन्स सरकार दायोब्लाबो मोन्नैबो राजखान्थि दोलोआ गोख्रों जानांगोन होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव अदेबानि गावनि बिबुंथिनि गेजेरजों गोख्रों बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोनबावदों। रायजोआव फिन आरोबाव आयेन बेरेखायै देहा फालांगि खालामनायखौ हमनो मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बेबायदि जाथाया गोबाव समनिफ्रायनो रायजोआव जाबोबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों आरो जायखौ नोजोर बोनानैनो आसाम पुलिसाबो सम सम आयेन बेरेखायै देहा फालांगि खालामनायखौ हमबोबाय थादों। थिग बेबायदिनो मिथिनो मोननाय बायदिब्ला मैयाबो आरोबाव बे जाथाया जादों होनना सोराङाव फैदों। लोगोसे मिथिनो मोननाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय फटबजरा महकुमानि सिङावनो थानाय साथाकुरि गामियाव बे जाथाया जादों होनना मिथिदों। रायजो राजाफोरा बुंथिनानै होनाय बायदिब्ला फटबजरा साथाकुरि मुंनि मोनसे रेस्टुरेन्ट साथागुरियाव दंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव बे रेस्टुरेन्टआव गोबाव समनिफ्रायनो आइजोफोरखौ लानानै देहा फालांगि खालामनाया सोलिबोबाय थादों होनना रायजो राजाफोरा गोबांथार अजद होबाय थादोंमोन। नाथाय रावबो आयेननि बेबायदि राहा लानाय जायाखैमोन होनना बिथांमोना बुंथिनानै होदों। थिग बेबायदिनो एखे जाथायानो मैया सोराङाव फैदों। अदेबानि रायजो राजाफोरा थारैनो देहा फालांगि खालामनायखौ आखाइजों आखाइ हमनो मोननाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव रायजो राजाफोरा बुंथिनानै होनाय बायदिब्ला मैया देहा खालामनायनि दायाव सानै सिख्लासाफोर आरो सानै सेंग्रासाफोरखौ बे रेस्टुरेन्टनिफ्रायनो हमनानै लांनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगो लोगोनो बग्रिबारि पुलिसाबो बेयाव थांनानै हटेल मालिक बिथांखौबो हमनानै लांबाय होननानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। बर'फोरनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। मिथिनो मोननाय बायदिब्ला सानै फुटबल गेलेगिरिफोरा दायो सेफ आन्डार-20 चेम्पियनशिप इन्डियान फुटबल एस'सिएशनजों सायख'जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि दायो बे सानै बड'लेण्डनि सानै बर' फिसाफोरा थांनाय गोबाव समनिफ्रायनो भारतनि जानानै गुबुन गुबुन मेचफोरखौ गेलेबाय थानायखौ जोंखौ बयबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों नुनो मोनबाय थानाय जादोंमोन। थारैनो बेखौ नोजोर बोनानैनो दायो आरोबाव बिथांमोननि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव रादाब फैनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला देग्लाय 2024-25 मायथाइयाव जानो गोनां आन्डार-20 चेम्पियनशिप सेफ बादायलायनायाव भारतनि जानानै सानै बर'फोरनि लाइमोन गेलेगिरि बिथांमोनहा सायख'जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला गुबैयै मनबिर बसुमतारी आरो गुबुन सासे गोगोमसार गयारी होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथांमोनखौ मिथिबावनाय बायदिब्ला सानैबो क'क्राझार जिल्लानिनो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बिथांमोननि सायख'जानायखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन राजखान्थि दैदेनगिरि आरो राजखान्थि दैदेनगिरि नङै गुबुन गुबुन सोद्रोमा सुबुंफोरा बिथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरनायखौबो नुनो मोननाय जादों।
बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि मोनसे खौरांगिरि मेल। थांखिया बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि फैदान बसुमतारीखौ सासे दंफां सिखाव सोमखोर बसुमतारी बिथाङा गाग्लोबदों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। जायखौ नोजोर बोनानैनो बिथांमोनहा मैया खौरांगिरि मेलनि गेजेरजों सिखाव अदेबानि दंफां सिखाव अदेबानि गाग्लोबग्रा सोमखोर बसुमतारीखौ थाबैनो पुलिसआ हमनानै गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन साजा होनांगौ। नंगौ, मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय बावैसो सान सिगां बड'लेण्ड बुब्लिनि सासे खौरांगिरि फैदान बसुमतारीखौ जायखौ दंफां सिखाव होननानै मिथिनाय जायो सोमखोर बसुमतारी बिथाङा थारैनो गाग्लोबदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। जायखौ नोजोर बोनानैनो बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनआ गनायनानै लायैनि हायैनि थाखाय दंफां सिखाव अदेबानि गाग्लोबग्रा सोमखोर बसुमतारीनि सायाव बे खौरांगिरि मेलखौ लानानै बिथांमोनहा गोख्रों बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथांमोनहा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो दंफां सिखाव सोमखोर बसुमतारीया आयेन बेरेखा बेबायदिनो गोबांथार दंफांफोरखौ खावगासिनो दङ आरो बेनि थाखायनो बिथांखौ दायो खौरांगिरिखौ बुनायनि दायावबो थाबैनो बिथांखौ पुलिसआ आयेन बायदि गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन साजा होनांगौ आरो जुदि पुलिसआ बेखौ थाबैनो हमनाय जायाब्ला अदेबानि मिथिनाय जायाब्ला थारैनो बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननिफ्राय मोनसे धर्ना हाबाफारि थाबैनो लानाय जागोन होननानैबो बिथांमोना गोख्रों रावजों बुंथिनानै होनायखौबो मिथिनो मोनदों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मैया मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै अदेबानि देग्लाय 2024 मायथाइनि 78थि उदांस्रि सानखौ लोब्बा लाखिनानै क'क्राझारावनो मोनसे फ्लेग उरायहोनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे बाथ्राखौ बुंथिनाय नुनो मोननाय जादों। बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो जोंनि गेजेराव बेबायदिनो गोबांथार सिलाइ बारुदनि हारिमु जानानै थांबाय आरो बेखौ नोजोर बोनानैनो हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा भारतखौ मोनसे गोजौ थाखोसिम लांनांगौनि थाखाय बेबायदि नंखाय हाथियार लानानै बायजोआव ओंखारनाय लाइमोनफोरखौ गोजोननि सावरायनायनि गेजेरजों दायो बयखौबो सिलाइनि हारिमुखौ फोजोबनाय जाबाय। दायो बेबायदि समाव आरोबाव भारतखौ गोजौ फारसे लांनांगौनि सिमां सुजुबाय थानाय समावनो माखासे लाइमोनफोरा दायो गुबुन गुबुन समाव बायदि हाथियार लानानै हाग्रा फारसे आवगायनो नागिरदों। नाथाय बियो थिग जानाय नङा अदेबानि भारतखौ गोजौ फारसे लांनायनि थाखाय बियो जोंनि हेंथा जानो हागौ होननानैबो बिथाङा बुंथिनानै होदों। बेनिखायनो रावबो भारतखौ गोजौ फारसे लांनाय समाव जाहाथे बेबायदि हाथियार लानाय बाथ्राखौ सानफिना बेनिखायनो बिथाङा खावलायहरदों। लोगोसेनो बुंथिबावनाय बायदिब्ला दायो बिटिसिआव अदेबानि बिटिआर ओनसोलाव दायो मोनसेबाव गोदान नेशनेल पार्क जानो थांबावबाय होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला सिखना जोहोलाव नेशनेल पार्कखौ दायो गोदानै दाफिननाय एबा गनायथि होबाय होननानैबो बिथाङा बुंथिनानै होबावदों।